सानब्रै जाबाय आं माखासे इम्पोर्टेन्ट खामानिनि थाखाय भिडिअ होनो हायाखैमोन स' दिनै आङो भिडिअ लानानै फैबाय आङो सिगाङावनो मोनथिहोयो मानोना भिडिअ होयैया गोबाव जाबायमोन नालाय गोबाङानो गोबाव जायोब्ला काहानिफोरखौ बावगारो आरो उल्थां फाल्थां साननो हमो बेनिखायनो आङो सानब्रै सानबानि उनाव दिनै भिडिअ होनालाय जि दिना खनजोबथि दिनमोन भिडिअ होनाय बै भिडिअखौ आङो 6 मिनिटनि होफिननाय जादों जाहाथे जों गोसोआव खांफिनो बेनिखायनो आं होनाय जादों नुखाबायमोन मानोथो बारे बारे होयो बेफोरबायदि दासान 6 मिनिटनि उनाव आङो गुबुन काहानि फारसे बोनानै लांफिनदों बेनिखायनो जाहाथे गाज्रि दामोन खननै होफिननायनि थाखाय मानोना आङो गोसोखांहोफिननो थाखायसो होनाय जादों बिदिब्ला नायलांदो लाइक कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगारसै हनै आबैया गाबदोंसो माथो आबैया गाबदोंसो माथो औ मानोबा गाबदोंथाय आरे ओइ मानो गाबदों नोंलाय मिथिगौ ना दैजिजों आंजों दैसायाव दुगैनो थांनायावनो अलंबारा सोरखौ लोगो मोनखो माबानो रानि फिसौजोखौ सप्तासेयावनो रायलायहोनो हानाय मानसि लोगो मोनबाय आरो बियो साना हसिया रावनोबो खोन्थायालासे रायलायालासे बै हौवा मानसिनो रानिखौ हरबाय बियो मैयानो दा बिमाया बेसेबां सिन्थायाव दङ सोरबायदि मानसिनो हरदों बे बबि गथ'खौ नोंनो सानना नायलाय माबोरै जाथावगौ बे खोथाया मा आगैखौ सोरनोबा हरबाय मा आवला बावला मानसिलै बिलाय सोरनो हरदों बिलाय बेखौनो सिन्था जानानै गाबबाय थादों सोर मानसि गावबो सिनियानो बबेनि बेखौबो मिथियानो माथो रायलायहोनो हागोन होनना बुंनाय लोगो लोगोनो हरलाबायबाय दा गथ'खौबा मोनबोफिनगोन ना मोनबोफिना सोरबायदि मानसिनो हरदों आरो नों साननानै नायलाय बे देरफुबाय थानाय बबे गथ' हिनजावसाखौ सोर हौवा मानसिया बेखौ मोजाङैनो दोननो माबायदि साननाय बिसोरनि गथ'खौ मा मोजां खालामनो बरबाद खालामनोसो हरनाय जाबाय बिसोरो मोजां मानसिनि आखायावनो गोलैहैदों ना गाज्रि मानसिनि आखायावनो गोलैहैदों आबै मा आबै सोरनो हरदों नोङो हा सोरनो हरखो मोनथिया हसिया हरो जोंनो खोन्थानो हायामोन जों गैयामोन जों न'खरनि मानसि नङा सुखु दुखु नोंनि फिसौनि सायाव जोंहा मोन्थाय गैया नामा मोन्थिनो सावरायनो साननो जों गैयालासे जोंनो खोन्थायालासे जोंनो मोन्थिहोआलासे सोरनो हरखो आरो दा मानो गाबदों मा जाखो खोथायालाय मानो गाबबोखो नोंलाय फन हरनो होनायालाय हरखोना हरासै आदा बाजै जाय मानसिया लांदोंमोन बियो नम्बर होलांदोंमोन बे नम्बरा नंखायसो ना सैथोमोन मिथिला आं एथ' फन बुदों नाथाय मबाइलानो सुइच अफसो आंनि आबैया दालाय माथो जाखो दालाय मानसि गाबखो बिनिखायनो न'खरनि सोरनिबा थाखाय माबा मोनसे सानोब्ला सोरबा मानसिनि थाखाय माबा मोनसे खामानि मावोब्ला न'खराव गासैजोंबो रायलायलायनानैसो मावनो नांगौ नों दिनै नोंनि फिसौ होननानै नों हारसिं बेबायदि हरनायाथ' मोजां जायाखैना बे न'खराव दाथ' जों बिदा फंबाय ज' जायो ज' थायो ज' जोंनि साननाय हनाय अब्ला बे नोंनि फिसौनि खोथायाव जोंनो मानो मोनथिहोआसै मा जों न'नि मानसि नङामोन नामा हो बेबायदि सिरि हरखो सोरबायदि मानसिनो हरदों ना मानसिनो हरदों ना साखुन्थानो हरदों आरो जुदि बे मानसिया सैथो बारमोनब्ला मबाइला मानो सुइच अफ जानांगौ दे गोख्रै बुं अबेनिमोन बियो अबेथिं थांदोंमोन बे मानसिया बबेनि होनदोंमोनथाय गुवाहाटीनिसो ना मानिबासो होनदोंमोन बे खाथिथिंनो बहाबा परियाल दङनो आंबो बारा मोजां गोसोआव गैला नम्बर होलांदों नालाय फन खालामनानै रायलायलायबाय थागोन सानदोंमोन बांद्राय उस्तादि दिन्थियोना थां दारा नागिरहै दानिखौ मोनबोआबा सोल'ना दा न'खराव खैफोद जादों दुखु जादों बेबायदि रागा जोंज्लायबाय थाबा जों मानसिखौ बोरै मोनबोफिननो रावबो बेबायदि जागोन होननानै साना बयबो मोजांनि थाखायसो मोजां जागोन होननानैसो सानदोंमोन बेबायदि जागोन होनना मिथिखाबालाय सोरथो हरगौमोन दे दा बेबायदि दावराव जालायबाय थानानै रागा जोंलायबाय थानानै जेबो लाब गैया नागिरलांदो सानैजों मानो थांनो हरनाय समाव हारसिं गोसो बायदि हरदोंमोन जोंनाव सोंदोंमोन नामा बिदि हरनो बिदि खालामनो होननानै दा मानसिखौ नागिरना मोनाखै दा फन हरब्लाबो मोनाखै बिनिखायसो जोंखौ खबर होदों नङाब्लाथ' जों बाथ्राखौनो मोननाय नङामोन आं थाङा हारसिं गोसो बायदि मावदों हारसिं गोसो बायदि नागिरना लाबोथों आबौ जाफुं फै न' सिङाव नोंखौ आगैजों गेलेनो लाबोदोंमोन ना हनै आगैयानो गैलानो आबौ आगैजों गेलेनोसो फैदोंमोन आं आगैयानो गैलाब्लालाय आं न'आव थांफिननोसै आंनाबो फरिखा खाथिथारसै आंबो फरायनो नांगौ दे होमबालाय थांदो ना दोनहैनांगौ नाङा आबौ आं हारसिं थांनो हाखायो आबौनो थांनोसै सना दे थाङोब्लालाय न'आव मोजाङैनो थां दे जेरावबो हाबला हाबलि खालामनो नाङा दिन बोथोरफ्रा मोजां नङा हनै नोंनि आगै रानियानोबा दा गोदाव सोराव जाना दं
जागोन दे आबै आं न'आव थांनोसै बाजैलै आदाया आंनि बुंनायखौ मानिनाय नङा नों आदाखौ बुरखायना बुजायना सानैजों नागिरना थांनो होननानै रागा जोंजानाय खामानिखौनो मावदोंब्लालाय नोंसोरो जोंबोथ' न'खरनि मानसि ना ज' थायो गंसे न'खरावनो जायो जों जुदा जुदा जानायब्ला बेलेग खोथामोन नोंसोरनिया नोंसोरनि जोंनिया जोंनि नोंसोर मा खालामनो गोसो जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन दाथ' जोङो जुदा जायाखै न'खर गंसेयावनो दङ अब्ला नोंसोरो मानो बे खामानिखौ हारसिं मावखो रागा जोंजानायाथ' जादों दा बाजै बिदि जागोन होननानै सोर सानो दे आदाखौ बुरखाय खोनादों ओइ नैहा दैजि बिफा न'खरनि मानसि माखौ होनो खैफोद आफोद सुखु दुखु गांनाय मिनिनाय उखैनाय गासैयावबो लोगोसे नोंनि फंबायहा खैफोद जादों नों बिदा जानानै फंबायनि खैफोदाव नोङो मदद होनो हानायासो नोंनि बिबान न'खराव खैफोद जादों होननानै न'खरनि मानसिया बेफोरबायदि खारनो नाङा न'खरनि मानसिया थै थांनांफानो नांगौ दे जि जाबाय आरो बिदि रागा जोंलायनानै थाब्लाखि गथ'खौ मोनबोफिनगोन नामा थां सानैजों बिदा फंबाय मिलायनानै गथ'खौ नागिरलां आरो नागिरनाबो मोनाब्ला इउटुबारफोर मेरला दं आजिखालि बैफोर इउटुबारफोरखौ कन्टेक्ट खालामनानै नम्बर होनानै फट' होनानै बे गोमानानै दङ होननानै खबर होबानो जाबाय मालाय बयबो नायलायगोन नायलायनानै सिनायनायफ्रा कन्टेक्टआव फन खालामहरनानै खबर हरगोन बिदिबासो जों थाबनो मोननो हागोन थां नागिरहै थां माब्लाबाबो मानसिया अहंकार जानानै थानो नाङा दिनै नोंनियाव जायाखै गाबोन नोंनियाव खैफोद जागोन नोंनि खैफोद जाब्ला नोंखौ सोर नायगोन नोंनि फंबायानो नोंजों नांफानो गोनां जागोन दिनै नोंनि फंबाया खैफोदाव दङ नों बिदा जानानै नों फंबायजों थै थांनांनो गोनां जागोन मानोथो बिमा बिफायालाय हारसिंब्ला खस्थ' मोनो बिदा फंबाय थाब्ला खैफोद आफोद सहाय मोनलायो होननानैसो दा बिमा बिफाफोरा बेफोरबायदि बिदा फंबाय बिब' बिनानाव खाङो दा नोंसोर बेफोरबायदि बोराब लायो नामा दे थांदो दे थां थौ आंनियाव हले थाइसेबो फैसा गैया फैसाफ्रा ला जागोन दे थाखा फैसा आं लाजोबगोन फैदो थाबैनो नागिरलांनोसै बाजै बुंनानै हो जोमैनो आरो दैजिनो बुंनानै हो फन हरनाया मोनाखै मबाइला सुइस अफसो होननानै बुंना हो आरो जोंखौ नागिरलांबाय होननानै खोन्था दे थाबैनो थांदोल' नोंसोरो आइ हा सोर जाखो बेलाय आइ आं बाम्बुला मा बाम्बुला नों जोंनि न'आव दिनै एथ' गोबावनि उनाव दिनै मा खौरां लानानै जोंनि न'आव नुजाफैदों औ आइ नोंसोर मा सानो मिथिया नाथाय आं दैजिखौ लांफिननो होननानै फैदों मा दैजिखौ लांफिननो नंगौ दैजिखौ लांफिननोसो फैदों आं अन्नानै दैजिजों रायलायहोनो हागोन ना आंखौ मानो हाया जानो जागोन दे आं दा मा बुंनो दैजिखौ हरा बिमा बिफा दं न'खर दं गामि दं रायजो दं रायलायनायनि गेजेरजोंसो फैदो न' सिङाव जिरायहैनि रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन फै जिरायफै दै गुसुफोर लोंबाय बायगौमोन नांथ'ला दे बै खाथिनि सेन्टारावसो साहा दै गासैखौबो जों लोंनानै फैखादों दा जों खालि थोंजों बाथ्राखौल' रायलायनो होननानै सानबाय जागोन दे नोंसोरनि साननाय बायदि नोंसोरो नोंसोरनि साननायखौ रायलायनानै लाब्लानो जाबाय नाथाय मा बुंनो न'खराव गोबां समस्या जानानै दङ बबे मोनसेखौ खोन्थानो न'खरनि समस्याफोरानो जोबनो थांला माथो बिनि गेजेरजोंब्लाबो नोंसोरनि साननायफोरा जाफुंबायो खोमा नोंसोर सानैया जिरायथ' आं दैजि आरो दैजि बिमानो खबर हैनि जाबायसै फिसा गाबनो नांला आबैखौ रावबो जेबो खालामा गसाइनियाव आं आरज गाबदों नागिरनो थांदों नङा नोंनि आफाजों नोंनि आयं देरहाजों नागिरनो थांदोंथ' मानोथो सिन्था खालामदों जोंनि रानि फिसौआ जेरै मोजाङैनो दङमोन सिगां दाबो बेबायदिनो मोजाङैनो फैगोन जेबो सिन्था खालामनो नाङा आइ रानिखौ थाबैनो लाबोफिनगोन बिनि आबौ सानैया मानो सिन्था खालामा जानो आयै जाय गथ'खौ उन्दैनिफ्रायनो हारसिं खांदों बादों फेदेरदों दिनै आंनि गथ'आ सिख्ला देरबोबाय बे गथ'आ दसे समबो बिमानि अनगा जेरावबो थाया दिनै बै गथ'आ बेसेबां सम जाखो आंनि बिखानिफ्राय गोजानाव बेसे मोथो गाबखोमादों जानो हागौ बियो ना खोन्थानो रोङो ना रायलायनो रोङो ना गांदों ना उखैदों ना उन्दुनो मोनदों माबायदि दंहैयो बै गथ'आ सोर मिथिगौ मानो बेबायदि आलायआथानि खालामनांगौ नोंसोरो मा बे गथ'नि बिमा गैयामोन नामा जे बे गथ'नि बिमानियाव नोंसोर जेबो फंसेबो सोङालासे दिनै नोंसोरनि गोसो बायदि आयै थाबैनो बे गथ'खौ आंनि सेराव होफैफिन नङाब्ला आङो गाबै गाबैनो थैलांगोन
बे गथ'खौ आंनि सेराव दानो लाबोफिन। दे फिसा, नागिरनो थांदोंना? नागिरनो थांदों, मोनबोगोन ना? बै जाय मानसिया लांदोंमोन, नम्बर होलांदोंमोन ना, बे नम्बराव फन खालामदों, नाथाय बै नम्बरा अफसोनो। मा? नम्बर होलांनाय मानसियाबो मबाइलखौ अफसो खालामनानै लाबावदों। बिदिब्ला माब्रै जाखो खोथाया? खोनासंलाय, नै नोंसोर सानैबो मेगननि मोदैखौ हुगारदो। नोंसोर सानैबो एसे साफा जादो। न'आव मानसि फैदों। सोर फैदों? सोर फैदों आब'? दैजि फिसा, बाम्बुला फैदों। बाम्बुलाजों लोगोसे गामिनि सासे बोराइसा फैदों। मोनथिया मानो फैदों। बाम्बुलाया नोंजों रायलायनो हास्थायदों। मा? मा? बाम्बुला फैदों? मानो? नाथाय मानो फैदों बाम्बुलाया? मा खोथा लानानै? सोरखौ नागिरनानै फैदों बेलाय? दैजि, मेगननि मोदैफोरखौ हुगारस्रांनानै फै। बाम्बुलाया जिरायनानै दङ। बाम्बुलाया नोंखौ लांफिननो जानो हागौ। मा आब' सोरांस्रि? बाम्बुलाया दैजिखौ लांनो फैफिनदों? औ, बेबायदिनो होननानै बुंदों। नों मा सानदों? बेनोथ', खोथाया गोबां साननो गोनां। गोबां साननो गोनाङै दङ। माबायदि जाथावगौ? जायनि न'आव थांफिनबाय, फैफिनबाय, आरो थांफिननाय। आरो आंथ' बिसोरनि न'खरनि मानसिफोरखौ मोजाङैनो मिन्थिगौ। गोबां साननो गोनां दङ। बिदि थांद्लाबायनाय, लांफैद्लाबायनाय, बिदिजों जागोनसै बे। आरोथ' फिसाजो सासे गोनां। गोबां साननो गोनां। साननायजोंल' जाया, रायलायलायनायजोंसो जायो। फैदो। बाम्बुला। दैजि, मा होननानै रायलायबावनो आं? मा होननानै रायलायबावगोन नोंसोरजों? दुखुजों बुंफबनाय आंनि बे गोरबोआ। नोंसोरजों रायलायनो थाखाय आंहा राव गैला। मेगनजों मोदैल'सै आंनि बे जिउआ। दैजि, मानो थांखो आइ नों? आइ? दैजिया गोबां दुखुआव दङ। बेनिखायनो बियो दा नोंसोरजों जेबो रायलायनो हाथ'नाय नङा खोमा। मानो होनोब्ला दैजिनि फिसाजोआ गोमानानै दङ। मा? हाबाब, बोरैथो जाथावगौ बे खोथायालाय? मानसिया माबोरै गोमाखो? खोनासंदो बिदिब्ला।